जोबोद रंजाथाव आरो मानो होनबा आं जेला आलायारनखौ खालामदों 86 आव 1986 आव बिनिफ्राय 87 निफ्राय आं गुवाहाटीयाव दंमोन बे समाव आसामाव एजिपि गभर्नमेन्ट गोदान गभर्नमेन्ट फैदोंमोन बे समाव बिराद जागरन आसामाव सिनेमा हला आसामाव सिनेमा हला खम 200टा मिनि सिनेमा हल नांगौ होननानै बिराद जेसेबां एसामिस फिल्म मेकारफोर दंमोन बिराद जागरन आरो गभर्नमेन्टआबो अके जों गोदान गभर्नमेन्ट जों खालामगोन होननानै आंबो बे समाव गुवाहाटी दंमोन आंबो बे जोंनि फिल्मनि टीमाव दंमोन जों रायलायोमोन चिफ मिनिस्टारजों रायलायोमोन बे जों मिटिं जाबाय थादोंमोन एकदम माबा माने 200टा सिनेमा हल जासिगोन होननानै मिनि सिनेमा हल होननानै बिराद जावरिनाय जादोंमोन आरो खिन्थु दिनैसिमबो एजिपि गभर्नमेन्टआ खननै जाबाय ओमफ्राय दिनैसिमबो 38 इयार्ससो जाबाय आरो खिन्थु 200टा हलनि बिथोराव दाबो मोनसेबो सिनेमा हल खालामनो हायाखै आसामाव दासिमबो खिन्थु नैबे दानि जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि माबायाव प्रमद बर'नि आन्दाराव जे बे 4-5 बोसोरावनो जे दासिमबो 6टा कमप्लिट जाबायनो आरो खालामबावगोन 6टा जे मिनि सिनेमा हल खालामनो हाबाय बेनो मोनसे बिराद माने गोग्गा जानाय मोनसे बिराद मोजां आरो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय मोनसे गोदान मोजां खौरां आरो बे आं बेखौनो बुङो आरो नांगौ जोंना माने बर'आ दासिमबो माने जोंहा टरिंआवसो माने गामि थुम्बु खालामनासो देखायो बेजोंनो सोलिगासिनो दं माने फोथांनानै लाखिगासिनो दं आरो अनेक खस्थ' मस्थ'यै आरो दा जुदि नै दा 6टा जाबाय बे फैगौ बोसोराव बेदिनो 10टा जाथों आरो 12टा जाथों जुदि जोंनाव जुदि मिनिमाम 50टानिफ्राय जुदि 80टासो बे जुदि हल जायोबा होमबा जोंनि माने फिल्म इन्डास्ट्रिया बिराद गोग्गा जागोन आं सानो फैगौ माने धरक माने 5-10 बोसोरनि उनाव बेदिनो 50निफ्राय 80टा बा 100टासो बर' सिनेमा हल जागोन आरो